होबाय आं दा थाव हारसिं नै हास्लाबा हास्लाबा जाबाय सानजौनानै जाथाव फुलिदों नै Jadi, besok dah film pipi malah ni. Jadi dah ni salung dah. Mak suka. Cuma ke? Ya. Angber, ay deh. Hablang tu kumla apa? Kumla hablang tu. Pihak ni macam. Kontai nak kontai ya? Kontai ya? Nama soal kontai nak kan sun kadang ada. Ya je benar. Besar kita nak lagi. Boy bu, rongga kai. Bos, sini. Mana ni han? Hello guys, welcome to another vlog. Nah, nangtang mana channel lo? Dah ni pisa manjana kudum dah aku. Bwisagu bothor ni happy lah. Pisa manjana. Dah jalan pisa jalan. Ri. Nih. Hello everyone, namaste, खुलुमबाय बोसोर गोदाननि बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय ओमफ्राय आं दिनै फुङावनो सिखारबाय ओमफ्राय फिथा आरिखौथ' सावखांबाय नोंथांमोना नुखाबाय आंनि भिडिअखौ ओमफ्राय आं दा दुगैखां लोबखां ओमफ्राय जोंनि रायजोनि मन्दिर बेयाव थांनो ओंखारगासिनो आरोना ओमफ्राय ओंखारखाबायानो आं ओमफ्राय दा थांसै आरो जों गामियावहाय मन्दिरावहाय माबायदि खालामो माबायदि फुजियो बेखौनो नोंथांमोननो एसे खोन्थिलांनोसै आरोना नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम मन्दिर थांनो ओंखारबाय जोङो ओमफ्राय एसे रानिखौ नुवा एसे खोन्थानो ओरैजाबाय दा सिख्ला लाजिनो सिख्लाखाय नै मन्दिर मोनफैबाय जोंहा खुलुमखांबाय दिनै गारजा होना जि गरम जाखाबाय आंखौथ' खुलुमग्राफ्रा फारि फारि ओमफ्राय ओरैजाबाय इयाव दंहैजोबो मानसिफोरा बाहाय Om apa Brahma Vishnu सब Om apa Lwgwfwr गसाय Om apa गणेश नै दिनै मंगलबार फुंबिलि समाव बैसाग मासनि 1 तारिख बयबो रायजो राजायानो नोंनि थानसालियाव फैनानै आखाइ खबजबना हान्थु खेरायना खुलुमदो आफानि जय आफा लवगफ्वर ठाकुरनि जय आफा लवगफ्वर ठाकुरनि जय आफा ब्रह्मा विष्णु महेश्वरनि जय आफा ब्रह्मा विष्णु महेश्वरनि जय आफा ब्रह्मा विष्णु महेश्वरनि मोनसे जय होना आब'नि माबायाव रायजो राजाफोरा मन्दिराव हाबखांनानै एबार साहा मुरि लोंदों